मोनसे गोदान एप्स फैदों बर'नि रायजोफोर मबाइलाव मानगोनां बिस्वजित दैमारी सारमोननि दैदेननायाव बे एप्सआ माब्रै आंबो डाउनलड खालामबाय नै जास्टनो बिस्वजित दैमारी सारनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना खोनासंनानै लादो। मोनसे खावलायनाय दं आंहा एप्स बे भिडिअ जोबनायनि उनावहाय मानगोनां बिस्वजित दैमारी सारनिसिमबो आरो टिमनिसिम बे खावलायनाया मा जागोन आं भिडिअनि जोबनायाव सुफुंगोन। भिडिअखौ नायग्रोनानै ला मुलाम्फा जानो हागौ। जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जायफ्रा गामि ओनसोलाव फरायो जोंहा गोबां सरकारिआनो जा बा गुबुन भेन्सारानो जा बा प्राइभेटआनो जा फ्राय जोंहा माखासे अभाब दं। मोनसेया जाहैबाय फोरोंगिरिनि अभाब, मोनसेया जाहैबाय रांखान्थिनि जेंना, मोनसेया जाहैबाय फोरोंगिरिखौनो मोना खायफा जायगायाव आरोखि। ओंखायनो समय मथे कर्सआ थांस्लाबा। बेनिखायनो एपनि दारै माने मबाइल एपनि दारै मबाइलावनो गासिबो क्लासफोरखौ जाहाथे मोननो हायो। बयनिख्रुइ इम्परटेन्टआ क्लास 9-10 जोंनि फरायसा फरायसुलिनि थाखाय। ओंखायनो 9-10नि मेथ्स आरो साइन्सखौ दा माने एप डेभेलप खालामनाय जादों। बेवहायनो गासै कर्सफोरखौ बुजायनाय गासैबोखौ मोनजोबगोन आरो बे एपनि गेजेरजों फरायसा फरायसुलिया मोनसे जगाजगखौ लाखिबाय थानो हागोन। जिखुनु सोंथि बेवहाय सोंथि जुदि होयो लिरो अब्ला बिनि फिननायखौ मोनगोन आरो सानफ्रोमबोनि बायदिसिना गोदान आपडेट बे बुस्थुफोरखौबो बे एपआव मोनबाय थागोन, नायबाय थानो हागोन। खालि 9-10नि फरायसा फरायसुलि नङा, जायफ्रा UPSC APSC आरो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि इन्टारभिउ होगोन बिसोरबो कारेन्ट एफेयार्सखौ बेवहायनो मोनबाय थागोन आरो बायदिसिना सोंथिनि फिननायखौ बेवहायनो मोनबाय थागोन। बायदिसिना कुइसन पेपाराबो बेवहायनो आपल'ड जाबाय थागोन। आगोलफोरनियाबो मारै कुइसन फैयामोन बिनि एन्सारफोरखौबो मोनगोन आरो गोसोआव माबाफोर सोंथि दङब्ला बे सोंथिखौ जुदि सोङोब्ला बिनि फिननायखौबो बे एपनि माने दारैनो मोनगोन। खारन बेखौ जायफ्रा सालायबाय थागोन बिसोरो गासिबो बेफोर प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै होबाय थागोन। गतिके आं मिजिंथिदों बे एपखौ बाहायोब्ला बर' फरायसाफ्रा गोबां माने मुलाम्फा जागोन। ओंखायनो दिनै जों सौहानाय गासै फरायसालिनि फरायसा फरायसुलियारि फोरोंगिरिखौ हांख्रायहरनाय जादों आरो बिथांमोनहा जुदि दा सोलोङो गुबुनखौबो खोन्थायो अब्ला मोजां जागोन। ओमफ्राय बर' बिजोंनिखौ आंनि समस्थिल' नङा, बर' बिजोंखौ गासै दुलाराय बर' माने मिडियामनि फरायसा फरायसुलिफ्रानो बा जायफ्रा गोसो बिसोरनो डाउनलड खालामनानै लानानै बिसोर बेखौ बाहायनो हागोन आरो। गतिके सोरबा दिल्लीयाव था, सोरबा माने पाबा अरुणाचलाव था, शिलंआव था, पाबा था, बिसोरबो जुदि माबा मोनसे जाहोनाव उसुबिदायाव मास मोनसे थाहैनांदोंब्ला, मास मोननै थाहैनांदोंब्ला बे एपनि दारै बिसोरो माने मेथ्स आरो साइन्स आरो बायदिसिना जेनेरेल नलेजखौ बिसोरो बेवहायनो बे एपआव सोलोंबाय थानो हागोन बा मोनबाय थानो हागोन गासैबो आरोखि। गतिके आं सानो लाइमोनफोरनि थाखाय बे गोबां माने हेल्प जागोन। मात्र एसामिस मिडियामा अनलि आंनि समस्थियाल' बाहायनो हागोन। मानो होनोब्ला बेवहाय माने नेटवर्कनि माखासे प्रब्लेम फैगोन जुदि लाख मानसिया बेखौ बाहायोब्ला। ओंखायनो भेरगाव आरो टंला समस्ति फुराना पानेरि खिन्थु दा बारायदेरबावबाय। ओंखायनो भेरगाव आरो टंला असमिया मिडियामा खालि बिनि स्टुडेन्टसाल' बाहायनो हागोन, बेखौ दस्रायाव बियो बाहायजानाय नङा। खिन्थु आं नाजादों जे उननि समफ्राव माखासे माने मेकानिजमखौ दिहुननानै बयबो माने असमिया मिडियामनि फरायसा फरायसुलिखौबो बे एपखौ बाहायनो हानाय खालामनो हायो नामा। सर मबे आइडियोलॉजीजों सर नोङो बेखौ खुलिनो जागोन सर मोननै बेले हा मबे आइडियोलॉजीखौ सर नोङो बे कनसेप्टखौ लानानै बर'फोरनि थाखाय माबायदि सुबिदाखौ बिदि गोसोखांना खुलिनो हाखो? ना खुनु आंहा आइडियोलॉजी गैया। जे जों जाहैबाय सुबुंनि खामानि मावनो थाखाय, रायजोनि खामानि मावनो थाखाय जोंनि जिथु जिबन बे जिबना जाहैबाय सानफ्रोमबोनि जिउआव रायजोनि जि जेंना बे जेंनाखौ बोरैहाय जोङो बोखारनो हायो। गतिके गोबां फरायसालिफ्राव जों बेफोर जेंनाखौ नुदों। आं MLA जानायनि उनाव गंसे फरायसालियाव फुराफुरि सासेबो फोरोंगिरि गैया। बेवहाय टिउसन फिस होनानैब्लाबो आङो मदद खालामदोंमोन, नाथाय बेजों बोसोरसेल'सो खालामबाय। थेवबो फेलखौनो जाजोबदों। बेनि उनाव खिन्थु थांनाय बोसोराव माने बेवहाय 12सा फरायसा फरायसुलिया पास जाबाय। आरो बेबायदिनो माखासे स्कुल दं माने भेन्सार, जेराव फरायसाफ्रा माने टिउसन नङाब्ला बिथांमोननाव फोरोंगिरियानो गैला भेन्साराव। दा बेफोरबायदि स्कुलफ्रावबो गोबां मदद खालामनाय जादों। नाथाय बेबायदि मददजों लाख थाखा खरसा खालामबाबो जेबो फैया। बेनि उनाव आङो मोनथिनो मोनबाय जोंना बेखौ जायफ्रा डेभेलप खालामदों बिसोर आंनो सलिउसनखौ होबाय जे जों ओरै खालामनो हायो, खिन्थु एसे खरसा थांगोन। दा बे खरसा थांगोनखौ रायलायलायनानै आं नुबाय जे बेखिनि खरसाखौ आं एफर्ड खालामनो हायो। बे हिसाबै बिथांमोनखौ दायित्व होनानै दा बे मबाइल एपखौ बानायनाय जाबाय। जि जिनिसानोखि दा खेबसे रां गारबाय अदेबानि बियो
माने कर्स सोलायागौ मानि बे सोलिबायनो थासिगोन आरो कर्स सोलायागौ मानि ओमफ्राय गासिबो बे डेभेलपारफ्रा कन्टिनिउ माने बे माबाखौ मोनसे जायगानिफ्रायनो सानफ्रोमबो बयनिबो सोंनाय फिननायफोरखौ बिनिफ्रायनो हरबाय थागोन आरोखि होबाय थागोन आरोखि दा जेराव नोङो गंब्रै गंबा स्कुलखौ मदद होब्लानो बेसेबांबा जोंनो नांगौ मालाबा कचिं क्लास खिनियावनो जोङो सहाय खालामनो हाया अदेबानि बे एपनि गेजेरजों दा बयखौबो सहाय खालामनो हासिगोन आरो जोंनि गथ' गथाया मबाइलजों गेलेबाय थायो नालाय बे मबाइलजों गेलेनायल' नङा जासे जिखुनु समावनो बिसोरो साइन्स आरो मेथ्सनि क्लासखौबो बेवहायनो नायबाय थानो हासिगोन आरो थांखांनायफोरखौबो बिसोरो नागिरफिननानै फिन बुजिफिननो हागोन आरो गतिके आंहा जेबो गैया थांखिया बेल' जे माब्रैहाय आथिखालनि समाव गामियारि जे फरायसा फरायसुलिफोर दं जायफ्रा माने फोरोंगिरिनि अभाब अबा टिउसननि अभाब माने बेबायदियाव भुगिनानै माने थालांदों कर्सफोरखौ फोजोबनो हायाखै बेफोरबायदि फरायसा फरायसुलिया जाहाथे एसेब्लाबो मदद जायो बेवहाय फ्रि बेवहाय खुनु रां होनो नाङा गतिके बेवहाय खुनु फैसा नाङा बे एपआव बेखौ बे इजियावनो डाउनलड जाजोबगोन गासिबो गतिके बेवहाय खुनु थाखा फैसा होनांगौ गैया फिस होनांगौ गैया सार मोनसे लास्ट सोंथि खालामो सार गोबाङानो बेबायदि जोंनि बर'फ्रा फरायदोंल' थोङैनो नाथाय फिउचारनि थाखाय गोबां साननो रोङाखै आरो ग्रेजुवेसनजोंल' थांनांगौ फारसे लानांगौ होनना सानो एपिएससि इउपिएससि खालामनो थाखाय मा खालामनांगौ सार मानोना बिनि थाखाय जोङो गुदियावनो बिमा बिफाया माने साननांगौ मोनसे सिमां नुनांगौ जे फिसाखौ मा खालामनो लुगैमारदों डक्टर खालामनो ना इन्जिनियार खालामनो ना अफिसार खालामनो ना बिजनेसमेन खालामनो मायाव इन्ट्रेस्टेड आरो बे लाइनखौ खालामनांगौब्ला मा साबजेक्टफोरखौ गोसो होनांगोन बबे कर्सखौ बेबायदि जोङो फार्स्टआव गार्जेन खारन 5, 6, 7, 8, 9 फरायनाय गथ'आ बेफोरखौ मोनथिस्लाबजोबा नाथाय गार्जेना मोनथिगौ नालाय आरो मोनथियाब्लाबो मालायनिफ्राय सोंनानै मोनथिनानै लानांगौ आरो मोनथिनानै मालायनि साजेसन होनाय बायदि जोङो गथ' गथायखौ मायाव लुबैदों बिनि उनावहाय नोङो गथ' गथाया 10नि उनावहाय गाव गावनो साननो हानाय जागोन बिसिनि थांखिया सोलायनोबो हागौ बिमा बिफाया हास्थायनाय बायदि नाथाय अब्ला बिसोरखौ बे जि जानो नागिरदों जेखौ फरायनो नागिरदों जुदि गाइड होयोब्ला बेखौ आरो मदद होयोब्ला बे लाइनखौ होसोनो हायैनि खोथा गैया इउपिएससि एपिएससि जेबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय जोंहा बेसिक माने जि मोनसे गियान थानांगौ बे गियान गैयैयाव जोङो बे बुस्थुखौ सरासनस्रा फरायसानि नङा खोमा होननानै जोङो सानो आरो गतिके इउपिएससि एपिएससिखौ सोलोंनांगौआब्ला जों बे स्कुल कलेजाव जेफोर फरायनाय बेफोरनिफ्रायनो बेबो फैजोबो आरोखि थारैनो भिडिअखौ नुबाय सारनि फोरमायनाय बायदिब्लाथ' गोबां मुलाम्फा जागोन दा बेवहाय गेट स्टार्ट होयोब्ला आंनि बुंनांगौआ बे दै एन्टार इमेल आइडि माने इमेल आइडिजोंसो बेखौहाय लगइन खालामनांगोन ओमफ्राय लगइन प्रब्लेम बा कन्टेक्ट नाम्बार होदों बेयाव कन्टेक्ट खालामनांगौ मानगोनां बा मानाव गेदेर सारनिसिम आंनि खावलायनाय बे इमेल आइडिजों जे लगइन खालामनो हानाय अपसन होदों मोजां बिनिफ्रायबो साबसिन जाबावगोन जुदि मबाइल नाम्बारजों डाइरेक्ट लगइन खालामनो हानाय मबाइल नाम्बारावनो अटिपि फैनाय जायोब्ला बे अपसनखौ बाव सोफादेरोबा जोबोद मोजां जागोन मानगोनां सार मानो होनोब्ला बाव दायो इमेल आइडिजों लगइनल' दङ अटिपिआ इमेलाव थाङो खायफाना फैख'यो बा खायफाना फैया प्रब्लेम जागासिनो दङ टाइम लायो इमेलाव बेखायनो डाइरेक्ट मबाइल नाम्बारजोंबा बांसिन सहस जागोन होननानै आं सानो आरोना आंनि आपडेटआ बेखिनियानो गोजोन्थों सोलोंदोंसो दे